Hey everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायनायखौ बावहरबाय ओमफ्राय आसा खालाम लोगोफोर नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होननानै जोङो दिनैहाय नै दायो बाजाराव थांनो ओंखारबाय दं आरोना जोंहानि बिबनांफोर दङ सानै ओमफ्राय आङो नायनोसै मा लानाय जायो जास्ट बेरायनो लाहोनो बिसोरो गामिनिफ्राय जोंहानाव आलासियानो फैदों नालाय ओमफ्राय बिसोरनो एसे बेरायनो लाङो ओइ नै बिथांमोना सानैया आयु आसिया सेन्देलनिफ्राय ओरै बारबाय दं आसिया सेन्देलनिफ्राय बारबाय दं आंनिया नै बेरायनो थाङोनो बेसेबा सानावनो होनलाय सानथिं बाथिं बेरायनाय दायो जोङो खाथि खासो नालाय थाबाय थांगासिनो आरोना नायनानै ला गावदांफोरखौ Hi guys! दे एसे बखिना होदो नोंसोर बाव थांदो जोङो दायो शपिं मलाव थांदों आरोना गाइस मोननै बेरायनो फैसा गैयाबाबो होनलाय फैसा गैयाबाबो बेरायनो थांदों ओरैनो बेरायनो फैसा गैयाबाबो बेलासिनि थाखाय साइज सारहाय मालाय आंना बिबोनांफोरा बिबाजैयासो साइज गैया हंलेले गावा साइज नङा साइज दं आरो मालाय नों हमदो शपिं मलाव थांनाय भिडिअखौ गाइस मोजां मोनोबा नायलांबाय था नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो गोसो गैयाबा बेयावनो थांदो नामा न' गोसो गैया नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे फैफाबाय थादो दायो साइसलेखौ फैबाबो जानांगौ होननानै ओरै उनजों ओरै लांबाय थानांगौ नै जोङो दायो मोनफैबाय आरोना नायलांबाय थादो नोंथांमोना दायो अमा बाजार मोनफैबाय अमा बाजार मोनफैबाय जोङो दायो थांदो सिगाङाव नै बिथांमोना थांबाय दं खबरा एसे देलाय बबाव थांदों बिसोरो माव थांदों बिसोरो बेलासिनि बेरायनो फैदो लोगोफोरनाय बाजारानो जाथ'वाखै होनलाय बाजार जायाखै माने बाजारसो जाबाय थायो मानसिया खमथ' आरोना मोनाथ'वाखै नालाय आयौ आं लिसु नुना लुगैजोब्बाय नै सोंनाय बेसे किमान दाम किमान हा 100 मुथा ini 100नो भगवान दाखालिनो लाबोदोंमोन पाग्लायाल' बारा मोजां नङा masih halo pak aku smart apa nih bayang ini halo pak ini lepas itu kan hai buku itu kemana baik lah pak hah ini nih itu ada sih ini jangan itu loh itu ilai लिसु नागिरदों जोङो गाइस दामानो जि बुरजा भगवान 120 ना पास ओंखारदों नालाय ओइ आं नालेंखरसो लोंगौमोनलै दा थांनो लागायाव लोंगोन दे लाना लोंहैगोन makanya nggak pusing kan? Nah, itu memang sekarang tidak kena. Bisa kan? Iya. Bini real
माबाखौहाय भइसखौहाय होनो हायासै आरोना आङो जि मिउजिक गोसा गोसा जामखादो ओमफ्राय कपिराइट फैना होदो आरोना माने आं बेखौ एडिट खालामनानैहाय आपल'डआनो होखांबायमोन खिन्थु कपिराइट फैनायनि थाखाय डिलिट खालामफिननांदो एथ' मोजां आरामसे आं एडिट खालामनानै होबाय कपिराइट फैनाय नङा साननानै ओमफ्राय जारला जाफिनबाय आरोना गोदानै आङो होफिननांबाय बानायफिननांबाय एडिट ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो नै जोङो मा लायो नै masih aram नै गोरनिखौ लाना हामफैलाय नोंना नैलाय दे नायदो Ye. Sarni maksudnya wahai beriman sebana kau ngomong gila. Ibu saya mencet terima saya. Mama hagra. Aku ibu kapan istri? Parhid milai je mula batai. Kaçta kalası. Oh ini. No, HP nama moजां thar. HP-nya moजां thar नै Mana ada jghna? Fै Ayo, hiç dolaşsın. Isu. Jghna. Masa dikilai. Dia jghna ya, mana besar. Tinjau kofta naik ke sini deh. Ini yang mana? Ada apa? Ini bisa belum? Kami coba di sini. Lagi jalan. Noi, itu sana belang kemenang kok. Baik, kita sih. Mata sulit kita sih doang. Ganto. Sos makan dong. Sos mah, dikan nih. Noi, apa? Sos mah lagu apa? Dikan ini. Oh, semuanya. Lihat mas, si tahu lagi. Isur bega ini, kom lapsi namde. Noi, sapa tak bega. Oh my god. Nih sih ada ini. Nih. Masa mundo. Kenapa terus tak? Bisa. No. Oh iya. Ini satu suka mana ke? Ang dong. Ini terus tak? Ya dong soalnya kalau anak hati tahan tu. Ya aram saya berada kupne. Masa kau ya dia benar. Baik dan Apa ber? Nggak beda. Satu suka. Bisa lah demle. Cukup kali lah. Ya tu 50 loh sih. Macam tadi ya. Nih masih hada aku selai. Enggak nak eh? Udah. Nih masih apa aku selai? Tanda tar. Phagla. Bikin raja semua. Lain aja. Nei kipi. Nei. Seperti apa? Kereta. Nei.
Nơi mà seram lebu na. Hả? Nhiều biết xử lý này này. Sao bắt đầu được? Này là khi bút tung là mấy là cái đằng. Lồng pin dong. Oh, masih kalau ini kenapa? Ini mau duduk. Macam tu. Dile. Hei, kamu terakhir. Boria mate. Boria mudah boria. Nei, kenang ko ba? Tayo na ilago pa dyan kurta ba diyo po idara na kurta nagirgasin na. Nei. Kurta nagirgasin dyan kurta. Single sunang gahay. No, hi. Ito 675. Oh. Akakan ba na niya? Toto. Puro mga kakandas ka na ba? Iman sikit na mas siguro eh. Siya si. Oh, di ka mo sa ando siyempre kalara belagya. Neye belagya naman. Labai này. Tôi chỉ đấy. খাবারটা হয়েছিল কিমান 50 টাকা পিস ইমান হুরু ডাঙর খাবো এটু খাও এটা ভিতরে মালাই হবে অলপ অলপ খাব পারবো কি মালাই নারকেল হবে অলপ এগুলা নো এগুলা হব অলপ কম হবে একটু বেশি হবে অলপ এটাতে 50 50 বেশি শোন বেশি করে এই তো ডাঙর তো নো ভিতরে পানি কম হবে নারকেল মোটা হবে Wait, make apa ya? Boleh dali ya, boleh. Dali le. Sana, ha? Oh, হয় নাকি? মই আৰু ইফালে চাই দোকানটো থাকলা বোলে মিক্স কৰি দি কাঁচা